टेनसन होबाय थानांगौ जाखो सोरनि बाइक गोख्रैयै थां नङाबा दाखालिनि बायदि बायदिसिना जालायगोन ओइ मा फोथायथाराब्रा बे बाइकआ आंनिनो आं DSLR-खौ फाननानै नैबे बाइकखौ लानानै फैबाय मोजां ना आयै नोंखौबो आं थिखोगोन बाइकनि उनाव जोंगा बिरखोलायनो बिरहोबानो जाबाय आयै आबा नों मानो DSLR-खौ फाननांगौ जाखो DSLR नांगौ होननाया आरो DSLR फानलायबाय माथो खालामनो आयै समजों लोगोसे आंबो बिरफानो लुगैदों आफायानो डायलग मारिबाय थायो माथो समजों लोगोसे खारफानांगौ होननानै बेनिखायनो समजों लोगोसे खारफानो थाखायनो बाइक लानानै फैबाय आं समजों लोगोसे खारफानो थाखायनो नोंनो बाइक नांगौ समजों खारफानो थाखाय रावबो हाया मिथिबाय रकेटआबो हाया उरां जाहाजफोराबो समजों खारफानो हाया समा जेब्लाबो जों मानसिफोरनिबो सिगांसिनखा होमबाबो लानानै फैबाय आफालाय उन्दुबाय थानायखौ फोजानाया दा रायजायाबानो जाबाय आंहा अमा आदार हैनोसै वाइला जामाइला माथो मोनथारदोंलै बे उन्दुनाय समाव माथो मोनबाय थादों बियो साला अफिसावबो टेनसन रायजोफोरनि खोथा साननानैबो टेनसन बिनिसो मन्थ्रि एमएलएफोरजों नांलायनायनि टेनसन न'आबो एसेबां दावराव ना बाजारासो साबसिन बायदि मोनबाय आं नानि थाम्फैसोमोन खोमा इसोरो बिहामजोसो लाबोदों नामाब्रा बेलाय सुवादा जानाय नङा बिहामजोसो लाबोमारदोंदां बोरो बिहामजोआलाय बिहामजो बेलाय बेनो बिहामजो बे आं जिरायबाय थानायानो बिहामजोब्रा आं उन्दुबाय थानायाव मानि इसिबां दावराव हा आरो बे बाइकखौ सोरनिफ्राय खावनानै लाबोलायखो नोंलाय बिखायानो सालायबाय नोंजों बाइक सिखाव होनजानानै मालै आफा नोंसालाखौ नों सिखाव बायदिसो नुयो नामाब्रा जाय मानसिखौ सिखाव बायदि नुयो बे मानसियासो बिराद मोजां आरो जाय मानसिखौ सिखाव बायदि नुवा बे मानसियासो बांसिन सिखाव जायो आच्छा होमबा इनडाइरेक्टलि आंखौनो सिखाव होननानै बुंबाय आरो ना आफा सोरनि बाइक लाबोनानै इसिबां दुगा जाफैलायखो आरो बे बाइकखौबो मोननै थुख्रायाव बाहागो खालामगोन नामा नों बिदि जायालै आफा आं बे बाइकखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां साजायनानै दोनगोन माने केयार खालामगोन आच्छा खोन्थालाय बे बाइकखौ बबेनिफ्राय मोनबोखो नों श'रुमनिफ्राय उठायना लाबोबायब्रा आफा आच्छा माब्रै बाइकखौ लाबोबायब्रा आङो नोंनाथ' बाइक बिबाबो मोना बेनिखायनो आं बाइक लानानै फैबायब्रा आफा नुबायना आफा आं बेबायदि बैसोआवनो बाइक लानो हालायथारबाय नंगौना नङाब्रा नंगौब्रा आफा नंगौ आं मानो थगायनो बे बाइकआ आंनिनो मा फोथायाखै गारिनि डकुमेन्टसफोरखौ नायनो नामा बायला बबेनिफ्राय फैसा मोनखो नों हा मोनोब्रा आफा मोनो DSLR-खौ फाननानै डाउन पेमेन्ट होनानै लानानै फैबाय आच्छा इनस्टलमेन्टखौ सोर मारिगोन नों सिन्था खालामनाङाब्रा आफा आं मारिगोन आं नैबे मावराजाया ओरैनो मावराजा मुं लायाखैब्रा नों नायबायल' था नैबे मावराजाया मानिफ्राय मा जालांगोन नोंल' खालि मेगन सानाङा आरो गोदो आं सेंग्रा समाव बाइक लानो हायाखैमोन होननानै मिथिबाय आफा आच्छा थाव सोनो आंनाव फैसा बिगोन नामा नैबे बाइकनि जिम्मेदारिखौ नोंनि सायाव हगाराब्रा आं बाइक बायनानै लाबोदों नालाय आंनो थाव सोगोन आंनो EMI भरिगोनब्रा ओमफ्राय मालाबाबो गाखोफानोल' दा लुबै खोनाबाय धुम मचाले धुम साला स्वाद गथ'आ डाउन पेमेन्टआवसो बाइकखौ लालायदों EMI-खौबो गावसो भरियोनो नायनोसै बेसेबां EMI भरिनो बियो मानिफ्राय मा खालामनानै EMI-खौ हरबाय थायो नायगोन आंबो थाइसेबो होनायाव गैया आंथ' थाइसेबो होआ जोबोद गोजोननाय थाबायलै दस्ति जेबो नङालै बे दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाया आवलुरिद्रायना बेनिखायनो लानानै फैथ'बाय आं ओलै मा खालामबावनांगौथाय आंबो थाथेनाय जाया न'आव बिथिंजाय दाउसो देलायखौबो आरो माथो बुंबावनो बिमा जानानैबो आखलानो सोलाया आं हले गिबायसोलै दाउसो देलायखौ माबा गथ'खौनो बावगारनानै थालायो दहायबो गथ'नि सायावसो जिरायथारसिगौमोन नैयो बेनोथ'लै बिराद गिनाय मोनबाय आं मा जाबावगोनथाय दे दा लानानै थांथ'दो गेजेर खबर लाहरबाय थागोन आं दे दस्ति ना लांदो आंबो सोमसिखौ दखाननिफ्राय लायनानै फैनायसै आच्छा दे थांदो दुमफावाय नामफाजों हेलौ नोङो सिलांगिमोन ना नोंसानि फिसाजोखौ रुवाथि मोनथ'गोन नामा बाल मानो होनोब्ला नोंसानि फिसाजोआ उदांसो थाबाय थायो आच्छा कम्पानियावसो मावहैयो दे होमबालाय आयौ बाला दानि जुगनि सिख्लाफोरा रावबो रुवाथि थाथारला माथो माबेबा बेंगालराव चेन्नाइआव गुवाहाटियाव बेफोरबायदि कम्पानियावसो मावहैजोब्बाय रावबो सिख्लाफोरखौनो मोनला माथो दाना रुवाथि गोदो गोदायसो मानसिफोरा रुवाथि थायोमोन मबाइल जुगनिफ्राय रुवाथिखौनो थालाबायला दालाय आंलाय सोरखौ मोनबावनांगौ जाखो आयौ बाला बमब्र नों लाबोबाय
माबायदि बिमालै नों गावनि गथ'खौ एसेबो ताल लाया मालायालाय नोंनि गथ'खौ बेसेबां दिन नायनो माबायदि मानसि नोंलाय एसे ताल लानांगौब्रा नोंनावलाय गोसो गोरबो गैथारा नामाब्रा गावनि गथ'खौ बेफोरबायदि मालायनाव दोनहरनो सन्थलायासो मोजां नायबाय गुबुना नायगोन नामा गुबुननि सायावसो जों गथ'खौ हगारनानै होगोन नामा बिमाफोरा गावनि गथ'खौ एसेबाबो मोजाङै ताल लानांगौ आच्छा बिमायाल' गथ'खौ थाल लानांगौ आरो बिफाया जेबो मोनथाय गैया हा मा गथ'खौ बिफाया बानायाखै नामा आंल' हारसिं बानायदों नामा आंल' नायनांगौ आरो सानैबो खांदों नालाय सानैबो समान समान नायनांगौ मिथिबाय गथ'खौ बिमायाल' जोनोम होदों होननानै बिमायाल' नायनांगौ बे नङाथ' बिमानावबो जेसेबां दायथ' दं बिफानावबो एसेबां दायथ' दं मिथिबाय लानोबाला आंखौ बारा बुंबाय थाना मिथिबाय ना आङो मैगं खाहैनोसै मा जाबावगोनलै बे मानसिजों एसेबो गथ'खौनो ताल लानो रोङा सोलायगोन ना सोलायलाब्रा बेलाय हेलौ ओइ आफा आं क्लिअपेट्रानि फनखौ थिखोथ'वालै आं फामिमोननि न'आव थांनो नागिरदों आफा नों टेनसन लानाङा जेरैखि जायाबाबो बिहामजोखौ आं दिनै लानानै थांथारगोन दिनैबा हले आङो हारसिं जानानै फैयाब्रा जरा जानानैसो न'आव थांगोन मिथियाखै नैबे टपिरामखौ आं आंनि साननायखौल' सुफुंनो थांनायाव आब' सोमस्रिनि गोसोखौसो दुखु होनो थांगासिनोमोन आं एमाव राजा आरो जोंलारिया बुङामोन बादि मा जागौमोनथाय ओइ सिख्ला बुं आंखौ गोसो थोगोन ना थोआ टपिराम मा खालामदों नों आं नोंखौ बेसेबां गुवार गोसोयै नोंखौ मोजां मोनो होननानै बुंदोंमोन नों खोथाखौनो लाया बिनिखायनो आं नैबेनिसो साहारा लानांगौ जाबाय मिथियो दा बियो मा प्लिज अन्नानै गाहायाव दोन आं जोबोद गिबाय आं नोंखौ सिगिनो होननानैसो फैखादों नों आंनि हिनजाव जागोन ना जाया बुं नों बिगुमै सन्थलाजों थांस्लायस्लाय आं बायदि सेंग्रा गाजोलाजोंनो हाबा जाना आं बेसेबां मोजाङाव दोनगोन नोंखौ रानि साजायनानै जाहोगोन आं नोंनि आथिंनि आसुगुरखौबो हानानै होगोन खर'आव जुदि खावफै जायो बेखौबो एरखुनानै होगोन मालाबा मालाबा नों गाननाय जिफोरखौबो सुनानै होगोन गोसो जायोबा एखनबा नों ओंखाम संबा आं ओंख्रि संनानै होगोन नों थोरसि सुनो बादोंब्ला आं सुनानै होगोन नों सिथ्ला सिबबानो जागोन नों खिनो थांबाथाय आं दै रोगानानै हैगोन आरो इसेबां अननाय मोननानै मा नांबावगौ नोंनो प्लिज टपिराम पिस्तलखौ गाहायाव लाना मानो लानो जेब्लासिम नों आंनि जागोन होननानै बुङा अब्लासिम आंनि आखाया बिदिनो थागोन आरो आं बिनिफ्राय दोरोदा नों आंजों थांगोन ना थाङा टपिराम नों आंखौ बेफोरबायदि सिलाय दिन्थिनानै लांना मा जानांगौ जाखो आंनि गोसोखौथ' मोनाना नों नोंनि गोसोखौ मोननाय मोनैयाव उनाव जाबाय थागोन नोंखौ मोनबानो जायो आंनो थौ नङाबा दिगदारसो जागोन नों जोंबायदि सेंग्रा थानानैबो हिनजाव गोनां हौवाखौसो नांगौना नोंनो बिबो बिब'नि हौवाखौसो बेसेबां मुगै जाथाव लाजिथाव मुगै जाथावल' नङा सोरबा सासेनि गोसोआबो बिराद दुखु मोननानै थागोन ना जेरै सोमस्रिनि गोसोआ बेनिखायनो नों आंजों जानांगौ मिथिबाय थौ मा जि दं मा जि गैया गासैखौबो थफ्ला थफ्लि बोनहैजोबदो प्लिज टपिराम आंखौ बिदि दा खालाम न'आव रावबो गैया होमबालाय मोजाङानो जाबाय दे मा नांगौ जिफोरखौ बुथुमबानो जाबाय नङाबा मिथिखाबाय दा नोङो चिन्ता चिता था टपिराम प्लिज ट होननानै लाब गैया थौ हाबा खालामनानै आं नोंखौ बिराद मोजां साजायनानै दोनगोन ना नोंनो जेखौ नांगौ बेखौनो होगोन ब्रा नों समबाराव ना जायोब्ला मंगलबाराव दावदै लाबोनानै होगोन मंगलबाराव दावदै जायोब्ला बुधबाराव ना लाबोनानै होफैगोन आरो बिस्थिबाराव साम' लाबोनानै होफैगोन शुक्रबाराव मैसो बेदर लाबोनानै होफैगोन शनिबाराव आरो दाउ बेदर लाबोनानै होफैगोन देवबाराव नोंजों आंजों बेरायनो थांगोन बेवहाय मा जागोन आरो नांनाय मानि गासैखौबो होजोबगोन मा नांगौ नोंनो खालि नों आंनि हिनजाव जाबानो जाबाय आरो गथ' सासेनि बिमा जाबानो जाबाय आरो आंबो बिफा जानो मोनबानो जाबाय बास नुबायना मालाय बेसे फिसा फिसौ खांजोब्बाय आंल'सो बाखिसै बिनिखायनो नों दिनै आंनि जानांगौ आरो आं नोंनिथ' जाखागोन बांद्राय डायलग मारिबाय थौदो जिया खनहैदो मा नांगौ आरो जि लानो गोसो गैयाबा थौखादो लामायाव गारि गारबोखाबाय आं प्लिज टपिराम आंखौ बिदि दा खालाम आंहा मोजां मोननाय दंखायो नोंलाय माथो गारबायबालाय जाथिखौ आरो जाथिजों ब्रेकआप जालायनानै जाथिखौ नांफिनगोन होनबा जायाथ' हौवा मानसिनि गोसोआ एसेबां बिदि नङाना दसेनो गारजानाय दसेनो खनजानाय बिराद डायलगा बारा जाबाय आरो आं गांनैसो जि लानि थौ आंबो नोंनि उन थांफागोन दलर नोंनिफ्राय फैसा लानायखौ आं होनो बावबाय थादोंमोन ना फैसाखौ होनो थाखायनो नोंखौ लिंहरदों आं लोगोसे बाइक गोदाननि साखासे सिंग्रा थरसे जाहोहरनोसै आं जाया माथो आं सिंग्राखौ चिकेन बिरियानिसो जागोन आं बिदि जाबाथ' मानसिनि मोदोमा बांसिन देरो ओरैनोबा नों दुमचिसि दांखोलोदोदो जाहांबायानो उनावहाय जेसेबां देरगोन एसेबांनो नोंनि मोदोमाबो बुहेहे जागोन मिथिबाय रावबो सेंग्राफ्रा फसायनाय नङा नोंखौ दुलुर बेनिखायनो नोङो बांद्राय जानो नाङा आंनिसो मोदोम दा मालायालाय मा नांजादों आरे नोंखौ सेंग्राफ्रा फसायनाय नङाना आं सेंग्राफोरनि थाखाय मोदोम फिसा खालामा माथो थौ चिकेन बिरियानि जाहो आंखौ बेसेबां गोबाव लादों आंनि फैसाखौ थारमाने लारु माबाफोर खामानिनि खबर दङ नामाब्रा मा खामानि माने थाव सोनो नांगोन ना उनावहाय बाइकखौ
आंखौ लाबाय थाव सोनायनि फैसाखौ सोर होनो नोंथ' होआना आंनो आंहालाय मान दरखार नों दं बेनिखायनोथ' मोनसे साख्रि फिसा मावनोसै आं नोंनि नोजोराव माबाफोर दङ नामा बिदि आं मावथावथाव गामिनि फ्लिपकार्ट अफिसालाय बेवहायनो मावहैथां मानसि सासे नांगौ होनदोंमोन आच्छा डिलिभारि बय साब्बास दुलु साब्बास खाथियाव फैलाय मानो नोंखौ खेबसे सब खुदुमनो सि आं खुदुम जाया माथो नोंजों लेथ्रा बाथ्रानो नोंनि चिकेन बिरियानि होनायखौबो जालां आया ओइ दुलुर चिकेन बिरियानि जाला नामाब्रा लाजना खारबाय गथ'आ आच्छा डिलिभारि बय नांगौ होमबालाय आं बे अफिसाव थांनानै सोंहैना नायनि र' लायोना लाया आंखौ माथो गावनि खरसाथ' मोनगोन ना बे बिमा बिफाया बे बुहुमाव लाबोनानै होफैनो हाबाय बास जाबाय दे एबारनिफ्राय गाव हारसिं आं फैसा आर्जिनोसै दा आं न'आव थांनानै एसे मोजां गस्ला गानना फैना फ्लिपकार्ट अफिसाव थांनोसै दे माबा थिनहर टाइम गैला हाबनो हागोन ना सार हाबफै सार बे आंनि रिजिउम जिराय थेंक इउ सार आच्छा नोंनि सोमोन्दै एसे खोन्थालाय आंनि सोमोन्दै बुंबाथ' आं एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा आं दा ओइचएस फार्स्ट इयाराव दङ मानि थाखाय बे अफिसाव खामानि मावनो नागिरदों नों फैसा मानो होनोब्ला आथिखालनि जुगाव गासिबो फैसायानो गोजा जेरावबो फैसा हायाबो फैसा दैयाबो फैसा अख्राङाबो फैसा गासिबो फैसाजोंसो जायो फैसा नङाबा जेबो जाया बेनिखायनो फैसानि थाखाय आं इन्टारभिउ होनो फैदों आच्छा फैसानि खोथाखौथ' नों बुजायबाय दे नोंनाव एक्सट्रा मा क्वालिटि दं आंनाव एक्सट्रा मा क्वालिटि दं होननानै बुङोब्ला नैबे खामानियाथ' पार्सेल रानथिनानैसो होग्रा नङा होमबा जाय मानसिफ्रा पार्सेल बिहरदों बुस्थु बिहरदों बेखौसो न' थांनानै हैनांगौ नङा होमबा नंगौ बेवहायलाय माथो सोंनायफिननो नांबावगौ आं हाखाजोबो नोंथांमोना आंनो खामानिखौल' होग्रोलाय आं बिनि उनाव बयनिबो न' थांनानै आङो बुस्थुफोरखौ रोगाथिंनानै हैबाय थागोन अखा बांखा बारहुंखा सारअन्थाइ गावबाबो आङो सौसिनानैबाबो आंनि डिउटिखौ मावगोन आच्छा औ आं मावमारगोन आं जुदि बेफोरबायदि खामानि मावा आंखौ सप्तासेयावनो होखारहरफिननो हागोन आच्छा दे इउ आर इन थेंक इउ आंखौ नोंथांमोननि अफिसाव लानायनि थाखाय आंखौ टेनसन लानाङा आं जिबायदि गोसो होनानै खामानि मावगोन ना मालानिफ्राय जइन जानो हागोन नोंलाय दिनैनो हागौमोन खिन्थु दिनै आं गस्ला लंपेन्ट सुनांगौ ना बेनिखायनो गाबोननिफ्राय जइन जानोसै नामा सेलारिया बारा गैया बेसेबांथो मोनगोन बांद्राय मोननाय नङा 10,000 जायो थावा ओमफ्राय गावनि नामा औ गावनि आला माथो लससो जागोन खोमालाय होमबाबो मावगोन थेंक इउ मा होनखो अट' ड्राइभारनि निउस मा जालायखो अट' ड्राइभारालाय हा आया बिदिबो जालायथारो होमबा फाग्ला निउस मोनबाय थाग्रा जाबायलै आं मालाबा निउस होबाय थानायावनो मिनिनो ओंखारफ्लांनो हार्ट एटेकसो जागोन आं दे होमबा आं दोनथ'नोसै दुमफाव नों थाथ' दै आं नोमाखौ लिंना लायनि मानो नांगौ आया मानो नांगौसो होननानै सोंफैलायबाय लाथ'दोब्रा गथ'खौ आंबो अफिसाव थांनानै फैब्रबनि अफिसनिफ्राय फैनाय मानसियानो थांफिननोसै आरो जों रिपर्टारफोरालाय दसेनो जाब्रबला बायोना खामानिफोरा ओमफ्राय नों मानसिया एसे सोलायदोब्रा एसे नायदोब्रा बेखौ गथ'फोरा बिमाजोंसो बांसिन थाफाखायो बिनिखायनो बिमाफोरा एसे बोसोन होबा दानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो रायदावोब्ला उनफोराव मोजां जागोन ना बिनिखायनो नोङो गथ'खौ एसे नोजोर होनांगौब्रा नों जुदि गथ'खौ नोजोरखौनो होआ मालानि दिनाव मा जालांगोन मा फात्ता बेनिखायनो नोजोर होदोब्रा आं अफिसाव थांना फैनोसै दे आं दाहाय फैगोन दे आं दाहाय फैगोन दे नों आइजों थाबाय था दे खोनासंलाय नों मानो आंजों माल' गाबोबाय मालायफोरजोंलाय माथो गाबथारा ओमफ्राय नोंनि रायलायनायखौ आं बुजियानो मालायफोरा बोरै बुजियो दे मानसिफोरा बुङो बिमाफोरा फिसाखौ हमदांनो हायो माथो आंलाय नोंखौ हमदांनोनो हाया बुजियाहाय बालि आच्छा मोनसे खोथा नोमफाय आंखौ जिरायदोंहाय दिनै मिथिबाय ना आयौ बाला आं दासो गोसोआव फैदों आंखौ बुंनो रायनायखौ आं दासो गोसोआव फैदों आयौ बाला आयौ मिथिगौ ना नों आंखौ मा एसे रायखो नोंसा नोमफाया आरो नोमबायालाय गथ'खौ जगार खालाम होननानै नोंखौ फायथाखौनो लाया आयौ बेसे दुखु मिथिबाय ना बेसे दुखु गथ' सासेनि बिमा जानायाबो आयौ बाला जेबो सान्थि गैया आयौ बाला
ना नाथाय आं खोराबो बुजिया आं मिथिगौ दा नोंसानो ओमफ्राय आंखौ खावनानै लाबोदों होमबाबो नोंसानो ओमफ्राय आंखौ दाबो गोसो थोबावसो मिथिबाय बेसे दुखु थेवबो दुखु सुखुनि गेजेरजों नोंखौ जोनोम होबाय आरो नोंबो बारा गाबबाय थानाङा दे दंफां ओरैनोबो आंहा दुखुआनो जोबला नोंनि सायावनो उन्दुना थानायसै दे मेथाइ खन आं दसे उन्दुलांनो बापावै मा नायबाय थाखो दे जिया सोदो बे गांसेखौ सोनो जायगायानो गैला होमबालाय माथो गाननानै लादो आं मोननै मोनथाम बोरै गाननो हानो जाबाय दे जाबाय बे दखना गांसेखौ मोनलाङाबाबो जेबो नङा आं बायनानै होगोन बेफोरबायदि दखनाखौ मोनबाय थाया लिमिटेड एडिशनसो बे दखनाया स्टकआव बारा थाबाय थाया आंलाय माथो बेफोरबायदि मेरला दखना नुबाय थगायनो फैदों नामा डिजाइनफोरा एखेबाबो ब्रेन्डआ एखे नङाना बे दखनाया पार्सनेलि आं डिजाइन खालामनो होनायसो होमबालाय आं लानानै होनोसै सफिराम आइ आफामोन फैनायखौ नेनोसै नामा बिसोरखौ नेबाबाथ' आरो खोथाया बांसिनसो गाज्रि जागोन नोमा नोमफायाबा मा होनगोन आरो नोमा नोमफानि होननायखौ आं जुदि मोजां मोना होमबा आंनि आखाइनिफ्राय थियावबो थांनो हानाय बिनिखायनो थौदो बांद्राय नोंखौ बिदि दोनजाबाय थाया नङाबा बिगुमैफोरजोंसो लांजागोन ओरैनोबाबो अमा राजानि आखलखौ बांद्राय मोजां मोना आं दे थौ माबार हर जिया आंनो बे दखनाखौ आं लागोन हर बांद्राय दखना गांसेनि थाखायनो नाटक खालामबाय थानाङा जि नांगौ आंनिफ्राय गासिखौबो मोनगोन नों बेफोरबायदि दखनाखौ फाथैलाय जाबनाय बायदि जाब जाब जाबनानै होफैगोन आं दा थौदोल'